जोमसोनो थाखाय दुमफा मना मना नागिरना लायबाय दोनगारहैनो होननानै आरो सोर बेलाय धुमखिदु बायदि खावब्लि नुजाफैनानै नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड होननानै लानो गावखौनो र' गारां सोर बे हाफां थासान्दियाव नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड होननानै लानो बे खेबाव दोनखारलायनायखौ फेलें खालामनो हानाय नङा खारस'नो थांनायाव लाखि जायैनि थाखाय खारसन फाग्लि नाम मोनबाय बे खेबाव दोनखारनो थांनोबो बेबायदि फेलें जाहोनो हाया ओहो थांनि र' सोर सिख्ला बे सोर बेलाय ना बेनो नारजि बुदांनि एक्स गार्लफ्रेन्डआ हेल' सोर जाखो नोंलाय सोर बे न'निफ्राय ओंखारबोलायदों आच्छा आं बे न'खरनि जानो गोनां बिहामजो नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड मा होनखो नोंसो नारजि बुदांनि गार्लफ्रेन्ड ना थगायसुलि गार्लफ्रेन्ड ना मा बुंदोंहाय नों आंखौ सिलांगि नों गावखौनो गार्लफ्रेन्ड होननानै बुंनो लाजिया आंसो नारजि बुदांनि गार्लफ्रेन्डा हापाङा नोंसो हापां होननाया मालायनि हौवा सेनानै लाग्राया मा होनखो नों नारजि बुदां आंनि बयफ्रेन्डखा मिथिबाय बेखौ सेलायनो दरखार गैया आंहा नारजि बुदांजों 10 year रिलेशनशिपआव दङमोन मिथिबाय नों फैनासो जों सानैनि सोमोन्दोआ गावस्रादों नोंनो रायखसि मालायनि हौवा सेनानै लाग्रा आच्छा आंखौसो बिदि बुंदों नों मोजाङालाय नारजि बुदांखौलाय मानोथो गाननानै थाङामोन नारजि बुदांखौलाय मानोथो दुखिया हौवा होननानै मानोथो बासिनानै थाङामोन आंसो नैबे हापाङासो मिथिबाय नारजि बुदांखौ बोजबनानै लादों दिनै नारजि बुदां माहाजोन जानायखौ नों नारजि बुदांखौ लुगैफिनदों लाजिया नोङो नै लागावहांबायानो माथो आइजो पार्टिफोरा गावबागाव जायगाखौ ला दे नायनोसै बिसोरनि नांलायनाय बुलायनायखौ नोंहा इसिबां गोहो आंखौ बिदि बुंलायनो नै दा जादों आंखौ आखाइ थिखांग्रा नोंनि आखाइखौ सेफायनि आं आसोल मबाइल दिहुनदोलै नोंबो भिडिअ खालामदो आं भिडिअ गैयालाय ओरैनोबा हिनजावफोरनि बुलायनायखौ नुनो थांबा नुनायाव नायनानै लाखानि नोंसोर बालाय आंबो नायनो मोनबाय जाबायलै दे लागाव नायनोमोन जादोंमोन लागाव दे लागाव दे आंनि बयफ्रेन्डखौ सेनो फैग्रा आं थासान्दियाव नोंखौ सेनो हामाथो आं नारजि बुदांनि आं फार्स्ट गार्लफ्रेन्ड स' आंहा बांसिन मोन्थाय दं नों मैया दाख्लैनि फैनायासो नोंखौ गारा आङो उल्था उल्थासो बावहाय ना नोङो फोजोबबाय थानाया नोंनि खानायखौ फुजोबगोन आं हाफिया गुन्दै आंनि खानायखौ बोदों नोंनि खानायखौ दिनै बुखुजोबगोन आं लागाव दे जमिथारदों बुलायनोबा बुलाय मा खानाय हमथिंलायनायहाय बोरैबासो जाबायलै माथो खथ'नाया र' दुमफावखौ लिंहरनो आं दुमफाव बयजोंबो अनजाथाव नै हाफां मोना बुलायगासिनो थाब फैलाय सिख्लाफोर बुलायनायालाय जों सेंग्राफ्रालाय मा खालामनोब्रा नाङालै नोंनो फै आंनि खानायखौ हमग्रा ना नोंनि आथिंखौबो खेख्लाबजोबगोन आं देलै बोलोथार मालाय नारजि बुदांसो लाखिथारलै सिख्ला सानै नारजि बुदांनि थाखाय बुलायलायदों जोंफोरनि थाखायबा रावबो बुलायलायालै जोंफोरासो थैसोमलाबायो सिख्लाफोरनि थाखाय मालाय नारजि बुदांसो सोरलाय नोंसो साला मोनदोंहाय अमा राजा मालाया बुलायदों बुलायनायखौ हमथानो नागारै भिडिअ खालामनायावसो बिराद मुखुब नोङो फेसबुक पोस्टआव हगारनो थाखायनो इसिबां मुखुब ना नों अमा राजा नोंसोरबायदि भिडिअ बानायना हेगारग्राफोरनि थाखायनो खायसेनि जिउफोरा जोबस्रांलांनो हमदों मिथिबाय आंखौ बारा बुङा थां नोंनो हमथाय थांखायोबा फाग्लिफोर माखौ बुलायबाय थादों बुलायनाङा फै नोंबो आंजों दामजानोबा नैबे दुमफावखौ चेलेन्ज होदों लेदो बुसाव जि जायगायाव दं बेयावनो गसंनानै थाबाय था मिथिबाय नोंसोना गन बायदि मोदोम लानानै आंखौसो बिदि होनदों र'हाय नोंखौ लोदो होनोब्रा आंखौ लोदोनि पावारखौ नुवाखैथ' आइदे साजुब्बायहाय आइदे ओंखारदो आंखौ चेलेन्ज खालामग्रा आरो खालामबावनो नामा नों आंखौ चेलेन्ज आं नोंजों नांलायाखै आं बै हापांजोंसो नांलायदों मानो नांलायनांगौ नोंलाय हापांजोंलाय आंनि बयफ्रेन्ड नारजि बुदांखौ सेनानै लादों नङा माथो थगायदों बियो होगालाय दुमफाव आं बुनिखौ नों हेगारना हो दुमफाव साला बियो आंनि नारजि बुदांखौ गोदो मुगैनानै गाना थांबाय दा फैफिनबाय बियो नारजि बुदां माहाजोन जानायखाय आच्छा नोंसोरबायदि सिख्लाफोरनि थाखायनो जों गासैबो सिख्लायानो गल्ड डिगार नाम मोनदों मिथिबाय माहाजोन हौवा नायनानै गोसोथोगोन ओमफ्राय गारगोन आरो बिनि उनाव आरो माहाजोन हौवासिन मोनबावबा गोसोथोगोन गारगोन जोंफ्रासो नाम मोनफायो नोंसोरबायदि सानै सिख्लाफोरनि थाखायनो गासैबो सिख्लायानो बदनाम जाला गल्ड डिगार होननानै दानो सोबासिन सोबागोनलां आंसो बुनांगौ बिखौ गबाय दिनै नोंनि लाखि दिन हाफां बुनायखायसो गबाय नोङो गार मानसिया इनिफ्राय खानो हमनो मोनला एबारनिफ्राय दुमफावलाय गय दंबावलाय लेखिथारा अमा राजा आं गय बिफांखौ बिखौ बानानै गिदिङो ना बेनिखायनो नुबानो गय बिनाय
हारामि आंनि हौवानिफ्राय गोजानाव था कुन्ति आंनि नार्जि बुदांनिफ्राय गोजानाव था मिथिबाय नार्जि बुदांसो आंनि सना जिउ रुफा मिथिबाय नोंनिलाय मा जायो मैया दाख्लैनि सिख्लाया नार्जि बुदांखौ गावनि बयफ्रेन्ड होनग्रा आं नार्जि बुदांनि जिउ मिथिबाय नार्जि बुदांखौ जायनो दुखु होयो दुखु आंनावसो नाङो नों नार्जि बुदांखौ दुखु होयो ना गोदोबो नों नार्जि बुदांखौ बिराद टर्चार खालामबाय हेरेस खालामबाय जानो गैया दुखिया होननानै दा माहाजोन जानायखाय नार्जि बुदांखौ नांगौ नोंखौसो आया मानो बुलायलायदों एनेमा सलिलायगासिनोलै नार्जि बुदां नोंना एक्स गार्लफ्रेन्डआ माबायदिखा माबायदि हिन्जाव नायना गोसथोनाय नोंलाय नार्जि सना नै हाफाङा जिबायदि रांखिनिखा नोङो बेखौ हाबा दाखालाम बेखौ हाबा खालामबा नोंहा लससो जागोन आयौ नार्जि सना होनलायदों सना आंखौसो बुबावदोंना नै नोंखौसो दा हाफां जाबायसै बुलायनाङा नार्जि हाफाङा मोजां मानसि नङा बिराद रांखिनि बियो हाफाङा माबायदि मानसि मोजां ना गाज्रि बेखौ नोंनिफ्राय नाङा आंनो मिथिबाय आरो नोङो मा मोननो थाखाय बेयाव थाबाय थादों ओंखारलां आंनि न'निफ्राय होनखों मैया दाख्लैनि लोगो मोननाय सिख्लाखौसो नोङो गावनि गार्लफ्रेन्ड सानबाय एसेबां बोसोर 10 इयार्स रिलेशनशिपआव थानायखौ नों बावबाय बे खोथाखौ नों बोरै बुंनो हाखो नोंनो आंखौ गारनानै थांदों माथो मुगैनानै आंनाव थाखा फैसा गैया जेबो गैया होननानै आं नोंखौ बुंदोंमोन आंनि जिउनिफ्राय दाथां थेवबो नों मानियासै आंनाव थाखा फैसा गैया होननानै माहाजोन सेंग्रा नायनानै गोसो थोबाय दा नों मानो फैफिनखो आंनि जिउआव ना आंनि धोन सम्पतिखौ नुनानै थांना थानो थाखाय थाखा फैसालाय गोनांखादा बेनिखायनो आंबो थांदोंमोन बेलेग सेंग्राजों नाथाय आं नोंखौ मोजां मोनो बेनिखायनो फैफिनबाय थङालि सिख्ला जि सोंनाय बायदि मोनदों नामा थांलाय फैलाय हा गाजियाबो मोजां मोननायानो बेबायदि गाननानै थाङो हा खोनासं थार मोजां मोनलायनाया लाथिख'निफ्रायनो हेफाजाब होलायलायो मिथिबाय बिदि सासेया सासेखौ हेफाजाब होयोबासो दावगानो हायो नाथाय नों आंखौ जेबो हेफाजाब होआलासिनो गारनानै खारबाय नाथाय हाफाङा अराय सम आंजोंनो थाफाबाय थादों आंहा जेबो गैयाबाबो हाफाङा आंखौ बोजबनानै लादों दिनै मोजां स्टेटास जाबाय आंना आं हाफांखौ गारनानै नोंखौ मानो लानांगौ जाखो ओंखारलां नङाबा एबार खानायखौ आंसो फुगोन नोंनिखौ मिथिबाय नायगोन आं नोंसोरखौ एबार बाबा नार्जि बुदां देनदालाय नोंनि थाखायसो मालाय सानै सिख्ला बुलायलायबाय आयौ नार्जि बुदां दोनखालायनाय मा जाखो दाहराव फिक्स मार ना औ जागोन दाहराव नों दा न'आवल' थांदो रेडि खालामहैदो दे होमबालाय धोरोमभाव थांनोसै मा रायलायखोलै हाफांदों नोंजों हा नार्जि नोङो बेफोरखौ मिन्थियानो मोजां मिथिबाय अमा राजा साला नार्जि बुदां एथ' मोजां सोंबाय खोन्थालासिनो थांबावबायसोलै ओमफ्राय नोंनाल' थुनथुला गैयालै दिनैथ' दासो गोसोखांदों आं बोरैबा थुनथुलाया हा ङां दुमब्रां जौख्रां बुख्राङा बुखानोसै नामा नोंखौ दिनै दुमब्रां गैयावनो दुरबलता होनोलै बिदिखौ सासे गैयाबासो बुनो हालायनाय दम दंबा दुमब्रां थानायनि सिगाङावनो बुनानै खिन्थिब्रा होमबासो मानिगोन जों होमबासो नोंखौ अमा बस सानगोन नैबे अमा राजाजों चेलेन्ज अके गाबोनो दुमब्रां थानायावनो नोंखौ बुगोन आं आरो आफा थादो नोंसोरो मोजाङैनो थादो आंनि थाखाय सिन्था जानाङा आरो आंखौ निमाहा होदो नोंसोरनि साननाय बायदि जाफुंहोयैनि थाखाय आं दिनै फैबाय थफ्ला थफ्लि लानानै आं दोनखानो थाखाय ओंखारबोबाय नार्जि बुदाङा आंखौ बेयावनो लोगो हमनो होननानै खोथा होदोंमोन मानोथो दाबो सफैयासै बेयावनो दसे नेनोसै आं जिरायनानै दस्ति फेबायलै नों बिरादनो जिउआनो आंनि जिउआनो आंनि बिदर बार में जाए दाउस्रि देलाय जिउआसो आंनि सायनाय इथ' हाफांसोलै इथ' हराव मा मोनफैदों बेलाय मा खालामदोंलै हाफां नोंलाय एथ' हर गेजेराव हारसिंनो बोथोरफोरा मोजां नङा मानो बिदि थाबाय थादों नोंलाय लामायाव नार्जि बुदांजों आंजों दोनखालायनो गोनांमोन दिनै नार्जि बुदां दाबो सफैयासै फन हरब्रा र' खेबसे ट्राइ खालामबावनि आं ओहो नार्जि बुदांनाव फनानो नाङा सुइच अफसोनो मा जागोनलै दे होमबा जों दसे थाफानोसै नोंजों बेयावनो दसे जिरायनोसै आयौ 2 घन्टा जालायबाय दाबो सफैया नार्जि बुदाङा नाय सासेयाबो थेनथावबायसो
आच्छा न'आव थांफिनदो नामा नोङो हापां न'आव थांफिनलां बोराय हौवाजोंसो हाबा हरगोन आंखौ आं न'आव थांला दिनै बहाबा थासिगोन आङो ओमफ्राय गाबोन फुङाव सिखारनानै माल गारियाव थ्रोब ओइ सन्दला सिखारलाय उन्दुनायाव हापां ओइ बेसरा हापांखौ आं बोरैबा मोनबायलै माबा मोनसे सानदो दे नोंसोर न'आवनो लानानै दोनहैथ'दोलै आं जुमाय बेना खर' साजोब्बायलै आं जेबो मिथिला नोंसोर न'आव लानानै दोनहैथ'दो दसथि लोंनायखौ इनखायनो खमायदोलै नोङो गाबोनफोर माबा मोनसे जागोन बेफोर थां थ'दो जोंहानि न'आवनो गाबोन माबा मोनसे जासिगोन दे दिनै हरसेखौ जाहानाव थाथ'दो बमब्रलानावनो थाथ'दो दे आं नेबावनि नामा नारजिखौ एसे सम ओइ नालै हर थौथारबाय दा मानसिफ्रा नुबा माबा माबि सानगोन थौ जोंहानावनो गाबोनफोर माबा मोनसे जागोन दे होमबालाय हर गेजेरावलाय सोर फैदों ना थांदोंसो ओइ बिफा सिखारलाय ओइ बमब्रा सिखारलाय मा जाखो बे हर गेजेरावलाय मानो फोजालाबायखो नोंसाला बमब्रआ बिहामजो लाबोबाय खोमा सोरबा सिख्लाखौ सिरि सिरि सोखुमायनाय नुदों आं गावनि रुमाव बिहामजो लाबोआखैथ' दे बिहामजो लाबोबालाय मोजाङानो जाबाय दे ओरैनोबा उदांसो थाबाय थाखायोमोन बिहामजो लाबोखांनायनि उनाव मोजां जागोन बे सिन्था खालामना उन्दुफै गाबोन माबा मोनसे जागोन दे मोजां बिहामजोखौ लाबोबाथ' मोजाङानो आंनि थाखायबो